बे जाहैबाय आदानन्द आरोना बे जाबाय आदानन्द माने बिथाङा जाहैबाय माइरं मागिना जायो बिसोर अखायनो माथो खालामनाय गावनि कालसार बिदिनो आदा नोङो बेसे नोंनि न'खरावहाय माबाफोर दंना गैया नोंनि आइया फिसा लाबाय न'खर साबेसे दङ आदा सानै दंमोन खांनो हरदों सासेखौ आइ लांफादों आइ लांफादों ने ओमफ्राय दा सोर सोर दं नोंनि न'खराव आबौ दङ आच्छा आदा थार नोंनि न'आ बहामोन खालायगाव मा जायगा क'क्राझार नामा रामपुर आं दङ थांसै नङा फै आदा माबा नोङो दारि हग्रा नांगौ दा दारि हग्रा फै आं नेबु बायना हैनि रा खाथे खालिब्रा आंरा फै नेबु दारि हग्रा नांगौ नोङो माने नाफि हग्रासो नांगौ आंनो नाफि हग्रा खानाय सिनजागौमोन नामा सैथोलै आं नोङो नै खोन्थानि फै माने दारि हग्रा नांगौ नै रिजर्ट नामा फै नैलै आं दखान लाङै फै नेबु फै आदा नै बिलाय बबाव मोनो रा फै आं बायना होनो नोंखौ नै बबाव मोनो फै नैबे हाथाय नङालै आं हरगोन बे फै बेखौहाय माने आदा नोंहा दारि हग्रा नांगौनो ओमफ्राय बेखौ बायना होनोसै दारि हग्रा नागिरना होदों आं बेंथलावहाय दं मानसिया नोंनाव दारि हग्रा रिजर्ट दं दा 20 थाखासो आंना बेसेबां दसनिबो दं दे हर दे मोनसे ओइ बै नांगौनोलै मोननै लांफादो आदा थारमाने नै आदाखौ आं अननानै दानो दारि हग्रा बायनांगौ नोंसोर बेनोखा माबायदि दारि हग्रा दाबा बायदि औलै बेखौनो मोननो नागिरदों नोङो मोननै हरसाय मोननै औ 10 दा हनै आं हरगोन आदा आंनोबो साहाबो लोंबावगोन आं साहा लोंनाय दिनैनिबो लोंबावरा आदा मा ज' लोंनो साथामजों लोंनोसै दे आंबो दंब्रा जोंहा आदैबो दं नै आदै गावब्रा बियो ना आदैया बहानि मोनलाय गावग्रा नोङो अन्थाइबारि चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि साखाथिनि अन्थाइबारि गामिनि गावब्रानो ओमफ्राय नै दा दखानदारनिफ्राय मोनबाव मोनबाय रिजर्टखौ दारि हग्रानि आदा नांगौ नै आदा बेनो दा दारि हग्रानो बिसिनानै फिसा आदै फुरां खारा बे फुराङा माने मानसिया माइरं मागिग्रा लाबा एसे लाजिनाय मोनो आरो थांबाय आं लाङाखिसै बेखौहाय बिदिनो बायदोंमोन मोननै दारि हग्रा नांगौ माने माबाफोरनि सिदा आरो ना माने खुर एकदम दाबा बायदि खुरजों ओरै हरनांगौ जाबाय आरो ना ओमफ्राय जेखौ नांगौ आरो बे बुस्थुखौ मोनाखिसै नालाय ओमफ्य बियो गाव लुबैनाय बायदि हास्थायनाय बायदिखौ मोनैखौ बियो थांबाय आरो लाखिसै थेवब्लाबो आंखौ बायनानै होदोंमोन आरो मोननै बायदिखौ नांगौ बिनि नामा जाहैबाय नन्द आरो माइरं मागिनो जाबाय गोदो जों उन्दै समनिफ्रायनो बेखौ नुखायोमोन ओमफ्राय दासिमावबो दं ओमफ्राय दस्रा माइरं मागिग्राफ्रा माबाब्लाबो लेथ्रा लेथ्रि थाया बियो आरोना दस्राफ्रा थायो बायला जिला गाननायफ्रा गिजि गाला गानो ओमफ्राय बिनि बिराद स्टेन्डार्ड गानो आरो ना माने माइरं मागिग्रा बायदि साइज नङा आरो बेखौ आंबो गोबाव सम जाबाय बेखौ नुया दिनै फिन खेबसे बेंथलावहाय लोगो मोननानैहाय आं बेनोहाय साहा लोंनो नागिरदोंमोन ओमफ्रायहाय बियो साहाबो लोङाखिसै ओरैनो थांबाय आरो